ओरैबायदि माने गिलु बालु ससियेल मिडियायाव भाइराल जागासिनो नङा होमबा रसमा ब्रह्मनि मबाइल खुलिबानो फेसबुक नायब्लानो माने ओरैबायदि रसमा दा रसमा ब्रह्मआ माबायदि मानसिमोन आरो मा मावोमोन बेलाय रसमा ब्रह्मआ दा बेखौ इसेबां माने भाइराल खालामनो मा गोनांथि जाखो तो लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखादों ससियेल मिडियायाव जा मोनसे भाइराल भिडिअ जादों रसमा ब्रह्मनि रसमा ब्रह्मआथ' सासे मा बेखौ मिथिया आरो मा जिखुनु रिल्स बानायनाय मा बायदिसिना ससियेल मिडियायाव माने सासे फेसबुक माने क्रिएटरमोन नामाथाय बांद्राय मिथिया थेवब्लाबो बिनि सायाव माने मानसिफोरा बिराद नोजोर होयो आरो रसमा ब्रह्मनि सायाव रसमा ब्रह्मखौ माने बिराद नोजोर होयो मानि थाखाय नोजोर होयो बेखौबो मिथिया तारमाने बाथ्राया जाहैदों रसमा ब्रह्मआ सासे फिसाय दंखायो आरो गथ' दङ दा गावनि फिसाय आरो गथ'खौ गारनानै गुबुन जायगायाव माने खारनानै थाहैदोंमोन आरो बे गुबुन जायगायाव खारनानै थाहैनानै सोरबा सेंग्राजों बिथाङा दंहैयोमोन आरो दा बेखौ न'आव फैनायनि उनाव बिथाङा बेबायदि जायाखै आरो फिसायनि सायाव गोबां बायदिसिना बाथ्रा बुंदोंमोन दा थाङै थुङै रसमा ब्रह्मआ माने रायजोफोरजों हमजानानै माने फिसायजों फादैलाय बिसिसिगोन आरो हमजानानै सेन्देलनि माला गानहोजाबाय बायदिसिना खालामजादों आरो थ' साननो गोनां नायग्रो एसे भिडिअखौ बहुत दिननिफ्रायनो सिं जाबाय थाखायोमोन आरो होमबाबो रावबो मिथियामोन बे गामियाव रावबो मिथियामोन जों सानैजों बिसिगसाय जालायो बिसिगसायनो सल्भ खालामना लायोमोन नाथाय बे समाव बे आं थांनाय समाव आंनि गोसोआ दि सहायनो हायो आं बे डिसिजनखौ लाबाय बे आंनि थाखाय जोबोद गाज्रि गोरोन्थि आंजों लोगोसे समाज गासिबो गामियानो बदनाम मोनबाय फारनैबो न'खरानो बिनि थाखाय रायजो आंखौ मा साजा होयो आं बेखौ लानो राजि आंनि गोरोन्थिनि थाखाय बेखौथ' खोनाजोबखाबायना नोंसोरबो गासिबो ससियेल मिडियायावनो आंनि रायलायनाय रेकर्डफोरखौ गासिबो हगारगासिनो सेन्देलनि माला गानहोदोंमोनलै खेबनो मोनासै सेन्देलनि माला गानहोदोंमोन खेबनो मोनासै आरो मिथिया जोबा बैसो बैसोनि माला गानहोदोंमोन आं मबाइलनि खेबनाय जायाखिसै थारैनो भिडिअ क्लिपखौ नुबाय ओमफ्राय बेवहाय रसमा ब्रह्म बिथाङा फोरमायदों जे गोबाव समनिफ्रायनो बिसि फिसायनि गेजेराव माने गोबां दावराव दावसि जाबोयो आरो बिदिनो ओमफ्राय दा बिदि सहायनो हायियाव माने गुबुनजों थांनाय मानाय बहाबा खारनाय मानाय बेफोरबायदि डिसिसनखौ लादों जाहैदों आरो बियो दा बिनि उनाव बिथाङा बुंनानै लाखादों रायजोफोरनि सिगाङाव जे रायजो राजाजों लोगोसे गामि मोननै हौवानि गामि आरो गावनि गामि माने मान सन्मान जानाय जाबाय अपमान खालामनाय जाबाय दा बिनि थाखाय रायजोफ्रा आंखौ मा साजा होयो साजाखौ होगोन आरो बे साजाखौनो आं रुजुना लागोन होननानै बिथाङा अलरेडि बुंनानै लाखादों रसमा ब्रह्म बिथाङा थ' अब्ला बेहाय आरो माथो बुंबावनांगौ दङ मालायनि पार्सनेल मेटाराव गोबां जेंना थायो बिदिनो संसार सोलिनायनि बेलायाव थेवब्लाबो बेफोरबायदि जुदि जाद्रायनाया एसे गाज्रि आरो जोंनि बर' आइजोफोरा बे सासेल' नङा गोबां माने बर' आइजोफ्रानो बेबायदि जागासिनो आरो गोबां जालांखांबायबो थ' माने बे जोबोद लासिंसिं आरो जोंनि गेजेराव दा गथ' गथाय थायो बिहाव बिखुनजो न'खरनि बाय बाहागि गोबां माने बिसोरनि थाखायनो मान सन्मान गोबां माने लासिंसिं जायो आरो न'खर दैदेननायावबो गुलाय गुजाय बेफोरदि बायदिखौ सानैनो दा बिदि जायो आरो दा बेफोरबायदिखौ एसे साजाबो होनांगौ साजा होद्रायाब्लाबो माने बांद्राय सोलो मोनो लाइ होबा लाफा खायो होननाय बाथ्रा दङ ना बांद्राय माने
एसेबो साजा होद्रायाब्ला जाद्राया बेखायनो एसे एनै साजा होनांगौ ओमफ्राय सेन्देल गानहोनाय मानाय दा नोंथांमोनाथ' नुखादों सेन्देलबो गानहोदों सेन्देलनि माला बायदिसिना गानहोदों थ' बेफोरबायदि गानहोनाया एक्सुवेलि सोरनिबा गोसोआव सहायथाव जायो सोरनिबा गोसोआव सहायथाव जाया आरो दिनै रसमा ब्रह्म बिथाङा बुंनाय हिसाबै गाव सहायसिगोन बायदि मोनदों थ' बिथाङा बुंदों जे साजा होयो बेखौनो माने रुजुना लागोन होनना बुंदों दा बे हिसाबै बे रसमा ब्रह्मआ जेबो जानाय नङा बायदि मोनदों नाथाय किसुमान मानसिया ओरैबायदि जायो जे माबा मोनसे सासन होयोब्ला बा बिदिनो सेन्देलनि माला गानहोबाय बायदिसिना माबा खालामबाय बिदि खालामबा माने लाजिनायजों सहायनो हायैजों गावखौ माने जिउ फोजोबना लानाय बा सुइसाइड खालामना लानाय दा बेफोरबायदि थासारिसिम मोनहैयो आरो दा बेखायनो बिजिरोब्लाबो बांद्राय माने गाज्रि माबाजों बिजिरनाङा एसे सानै हयै रायजोफ्राबो नायनानै माबायदिब्ला मा बेबस्था लानानै बिसोरखौ फेंनो हागोन बा मा बेबस्थाजों बिसोरखौ माने मोजां खालामनो हागोन दा बेखौ एसे सालिजारि खालामग्रोनायनि उनावसो माने बिजिरग्रोनांगौ आरो बिनि उनावसो थिरांथाफोरखौ लानांगौ थ' बेफोरबायदि माखासे गाज्रि माबा आखु खालामनायफ्रा बे एसे गाज्रिद्राय जायो सोरनिबा गोसोआव सहायनो हायो सोरनिबा गोसोआव सहायनो हायाब्लानो माने लाजिनायजों बायदिसिना सानफ्लांनायजों माने सम मोनसे सानस्र'नो हायि माने गोसोआ जायो नालाय बोदोर गोसोआ सानस्लाबनो हायियाव बायदिसिना सुइसाइड खालामना गावखौ फोथैना लानाय दा बेफोरबायदि माने गोबां सानफ्लाङो आरो थ' जायखियानो जा नोंथांमोना बिनि सायाव मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमाय आरो मालायनि पार्सनेल मेटाराव बांद्राय बाथ्रा बुंनायाबो मोजां नङा जास्ट ससियेल मिडियाआव माने बिराद भाइराल जादों आरो बे भाइराल जानायखौ नुनानै आं नोंथांमोननो शेयार खालामबाय थ' नोंथांमोना गोबानो नुखादों जानांगौ थ' मा फोरमायनो गोसो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांना कमेन्ट खालामना फोरमायदो